बिसायख'थिनि समा खाथिनिफ्राय खाथि सौफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनायाव साखा-फारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो मुसलपुर जिल्ला कमिटि UPPLआबो गावसोरनि सेलफोरनि गोजाम आफादखौ सिफायनानै 2024 निफ्राय 27 बोसोरनि थाखाय गोदान मावफुं आफाद दाफुंदों। UPPL जिंदाबाद UPPL जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद मुसलपुर जिल्ला कमिटि UPPL दोलोनि मोनफ्रोमबो सेलनि गोदान दाफुंजानाय मावफुं आफादा दोलोनि नेमखान्थि बादियै दिनै समायखिरा लायो। बे समायखिरा फोरबोखौ मुसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय जायो। दिनैनि समायखिरा लानाय फोरबोआव लाइमोन गांखं, आइजो गांखं, माइनरिटि सेल, OBC सेल आरो फार्मार सेलनि थाखाय बिबानगिरि सायख'नाय जायो। लाइमोन गांखंनि आफादगिरि महरै बिन'द राजा बर', गाहाय नेहाथारि महरै माधव स्वर्गियारि मोनहा समायखिरा लायो। आइजो गांखंनि आफादगिरि महरै जानकी ब्रह्म, गाहाय नेहाथारि महरै नमिता स्वर्गियारि मोनहा समायखिरा लायो। OBC सेलनि आफादगिरि महरै लेखनाथ गुरागाय, गाहाय नेहाथारि महरै कंकन राजबंशी, माइनरिटि सेलनि आफादगिरि महरै सिल्टुन हक, गाहाय नेहाथारि महरै आब्दुल हामिद आरो फार्मार सेलनि आफादगिरि महरै बिस्थिराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै लक्षी बर' मोनहा समायखिरा लायो। बे हाबाफारिखौ जिल्ला कमिटि UPPLआ मिरु UPPLनि CWC आरो BTCनि CSB नि मासिगिरि डक्टर दीपक बसुमतारी, CWC एब नारायण पाठक, 23 नं दिहिरा बियाबनि TCLCCनि मासिगिरि उदय ब्रह्म बिथांमोननि आलासि महरै नुजाथिनायाव समायखिरा लानाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। गोदान बिबान मोननाय मावथिफोरा दिनैनिफ्रायनो फैबाय थानाय 2025 BTC बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्राबाय होनना फोरमायथियो।